लाइथांजाक साल किसा सका अर्जुन ठाकुर महागुरु आश्रमनि पाटिमानो तैयै गामिनि लुकुरक बाय दामजरम मलसम गामिनि चकदारि न तैयै गामिनि लुकुरक बाय आचुकलाय ककलाम सालायमानि यागुलो दामचरन मलसम गसिवै नाखा अ जागा अर्जुन ठाकुरनि आश्रम न अन्य जागाओ सेवै तालां सिनाय हिनाय गामिनि लुकुरक न कक नाराखा गामिओ मिटिं खालामलायनाय गामिनि बरक बाय ताय गामि चकदारि ताय दामचरन मल समनो तैनो गामिओ मिटिं खालामनानै यागुलो लिखित बर्मन पत्रबो खालायजाखा 6 मासनि यागुलो न अ अर्जुन ठाकुर महागुरु आश्रमनि बरक कुतुबि थाना हनाय गसिखा दामचरन मल सम आपनो तैनो अर्जुन ठाकुर गामिनि लुकुरक ताका जल पिएस फायनाय कायसा जे दामचरन मल समनि लिखित रमानि आबो ताका जलाओ बो फायजाखा आनि किसा चिन्ता खाइनरबो साप्तर जीवन नर किसा रखा खाइनो बारे नं थाना कइमु अ कइमु न नरबो किसा यासागि नं थानि आबो थाइसा आं कइमु तंग साप्तर जीवन किसा परीक्षा पायै थाना आं याकर थांसिनाय नै खामा रंगिरां दिनायमनि अ कइमु बो किसा साइखना रथै Parang sidan to anusare korokok sablay kha ashram Arjun Thakur ni tenor sina ang gosekha ashram ta school ang Arjun Thakur ni nornai bagai je somoy nangmani a somoy na porogano marnai ang নিজের শিকার লেখা যতদিন পর্যন্ত ang সেটাই সাইমাই এতদিন পর্যন্ত ang রতং এখানো ও Arjun Thakur ni মুই ব্যবহার খাইয়াই ang ট্রান্সফার খাইনাই আথার বেলা আমি এলাকাও সিনায়া যতদিন পর্যন্ত তোমাং লাগলো মরজমান তো জরা সাদি জরা 6 মাস आ 6 मास बिसिङाव हरो आं तंया कुन हिसाब गै एफनो टाइम 6 मास नाखा ओ अर्जुन ठाकुर बुंनो आं बेबहार खालायै अफिसाव लाई सबै ट्रान्सफार खालायनाय आधार ब्लाव बा जेकुनु जागाव मा खाता तब 6 मास जरा समय 6 मास माने नो सबै ख्याबरो 31 2024 सन जानुवारि सौसिनिता जानुवारि सिनता ओ गाहि बुसिनार दि बुसिनार 6 मास जानुवारि बिसिङावनो आं आसामनि बा 2025 ले 25 दिसम्बर लास्ट डिसेम्बर लास्ट 31 डिसेम्बर लास्ट 31 2025 जानुवारि को आं उ जागानि हरै आधार ब्लाव हयतोबा आं जे जागाव जागा मानो आं तिनि ताबनो तैनो तिनि ताका जला पिएस फायना नाखा हामबाय मिडिया ताकुनो जों दिनै फायमानि थाना फायमान कारण कबनो जे थांनाय जों चिनि अर्जुन ठाकुर पाराव जेटा महागुरु आश्रम न तैनाय जेटा केलेंकारिंगि दंमोनि जों आबन तैनाय पाराबासि पाराव जों थांनाय 25 तारिख बृहस्पतिबार खालायो अदिनो जों पाराव महागुरु बायके जों बिचार सिद्धांत नालायनाय जों जेटा महागुरु न जों चिनि पाराबासिंगि जों बनो अ गामिउ नारबाय होननाय जों आब दिनो रेजुलेसन सिलायया आ कपिनो जों दिनै अ थानाव चिनि ताकाजला पियासा जों दिनै अ कपिनो याफाले जे हयसे नर आसुलायमाने अमनि कुनो कागज लिखो तोर बायबरो तंग चिनि कागज बर राजि र कसिनाला बर त राजि थांसिनाय के थांनाय हम्पानो ब सोनो जरा किसा सानका के जों आब पाराव जों गामियाव जों चकदारि दङ पाराफां दङ जों लुकु कक सालायो जों बनो जराखा बनो जों 6 मास हाय जों बनो जरा रिखा गाबोन बिसिङावबो बिनि स्कुल जेटा एग्जाम पायाबा एग्जाम पाइग्रा थां हिन बजार नबा एग्जाम पाके बक कतल सिनाय हाय निसा बस मासनि पर कतल होन छकामु 6 मासनि परे 6 मास सिंगांके ताबुक रमदि फाइनाय ताबुक 2024 डिसेम्बरनि लास्ट दिगि आयं जानुवारि 1 खालायनाय अमहायता 25 अमहायता अमखे ब निजिदा राजि कसिखा राजि बिनि 6 पत्र बतंग जों जत भिडिअ रेकर्डिं खाया दिन नाराजाक बिनि प्रमाण पत्र दं महागुरु बुंता मुखमु बिनि मुं दामचरन मलसम बदारें सावना थांसिनाय थांसिनाय नरखे पारानि पाराबासि जों पारानि एराकाबासि बिनि सिनि मुं किसा आनि सिनि मुं बाखन देबो